सालबारिनि बबे गामिखौ सोङाखै। गुवाहाटि जायगा गुवाहाटि। नायदो गाइस, गुवाहाटि टाउन। गुवाहाटि टाउनाव जों फैदोंमोन मा होनो एसे परिखा होनो। बेयाव नोङो ऐयाव परिखा होयो। जुम खालामनो हाया, जुम खालामनो हायाखै, जुम खालामनो हाया। जा आदानि लोगोआ परिखा होदो, ओइ फन लाबाय थानाया नायदों नोंथांफोरा। बे हटेलाव जों माबा जाबाय रुटि परथा। नायदो ओइ परिखा होनाया।